Hello guys, good morning. दा 4 AM जाबाय बिमाया दहायनिफ्रायनो जागासिनो दंमोन ओमफ्राय आङो उथिथ'वाखैमोन सिरिमोनानै दंमोन आरो होमबाबो दिनै जों बयबो मानासाव थांनो नागिरदों बेखायनो दिनै जों फुङावनो उथिबाय ओरैनोबाथ' बिदि फुङाव उथियामोन थांनायाथ' आं दाख्लै दारागावआवबो थांखांबाय लोगोफोरजों खिन्थु लोगोफोरजों थांनाय आरो फेमिलिजों थांनाय एसे आलदा जायोना बेखायनो दिनैबो थांनो नागिरबाय आङो बिदिब्ला नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय आंबो रेडि जानोसै ओंखारनोसै दा देखायलांबाय थागोन दा लोगो मोनसिगोन नोंथांमोन हाय जों दा देलायखांबाय ने थांसै दाबो सोराङाखैनो खोमसि जाबाय आयौ हनै बुथाय दं हनै सिनायानो माथो नोंखौबो सुवा गोजा फोथायबो नाङाखै खालि नुदों मानासाव थांनो नागिरदों मानासाव बङाइगाव मोनहैबाय बङाइगाव जायो बेलाय माथो गारियानो बङाइगाव बायदिसोलाय दानायगाव मोनसिगोन दानायगाव दाङाइगावसो दा जों दा सफैबाय ओमफ्राय जिप लानो नागिरबाय गारि ओमफ्राय बेनिफ्रायनो थांनो मोनला जाहैदों जि गोजाननिफ्रायनो आयौ दलथा नोंथांमोना देखायलांगोन दा जों जेबो जुनारखौनो नुगोना नुला मोनथिला एसे सानबो जाबाय टाइमाबो खैथा जाखोथाय 7टा बारगुलायबाय टाइमाबो मास्क दंखायोना जिप लानो नागिरदों ओइ दिदों मास्क जागोन गानखादोसो मास्कआ ओइ ini udah ngelay Enak Jidam. Hello guys, dari jungle safari. Budi. Au. Bara gue tuh sana ya. Oh jungle safari. Oh jungle safari. 곰타가 모장 Jidam. Tanda re. Tanda cool. Tanda cool. Sahawagon. Wow. Ji size नुयो बे साहा बागानखौ आयौ आं मुस्किलाव मुस्किल जादोंलै आथिंखौसो गोलाव फोलावनांगौ आंखौ अरे कुल लग रहा है अरे भाई यार
Yeah. Manas National Park. Ayo 구경한 거. Gate सफैबाय जोङो दा gate. 소리야 동안을 동다. 아이 봐봐. Mask 가는 다 지금 mask 가서. No plastic straw. Welcome to Manas National Park. Ini sudah urin udung liang. Ayo kurang. Ilai jidan ba ilai. Snai horana. Madu daure kono fu. Madu. Kang kono fure ya. Lahi kumandang. Yo. 우리 와 파루지. 어이 우리 뭐라? 디인자래? Ini jidan na jidan. 당신. 한글 시간 너무 무식이 잘된 거야. Boleh ba? Mo장 ta. Hello guys. Dah jungle safari ya. Masih boleh kemudian daurai lo nudeng jeng dabu. Daurai lo hangsो. Dau hangsो nङा मा दाउ मा सारसो दा. mau dibisa. Tiger nugun dah tiger. Isu. Dah tiger nugun dia yang kian nungkerkan. Terulai. Oh. Lại. Anh cứ dù xin đừng dừng mình chỉ đâu. Ôi. Gì vừa nữa xin mà được. Wow. Bibi lama ko plaster bane na male na bijina. Oh. Wow. Bariau. एकदम मस्त. Jungle bari. Ôi mà thế tao chưa chịu nó lẹ. Cháu cứ đàn ông à? 집에 진 타고 땡기라. 타이라. 가담 가는 거. Kadam. Be hagre hazu muni za suntar kumane. Nama. Amen, masana. Masih Daurai lu dong.
Nona lama donglayo. Mana dia? Ayo. Ayo. Lamanya मोननै मोनथाम. Mana uri थांबाथाय mana dia uri थांबाथाय? Cuma bijinya. Oi, जों ओइथिं थांनो. Baikबो फैलायदों माथो हनै. आइबो थांजायो खोमा बाइकबो. पुलिस लेखा सिथाले आंसो. फरेस्टार. सिलायखौ नायलाय दिदों. साइकेलसो बाव. जों हाग्रा गेजेराव सफैथारबाय. जों गेजेराव सफैथारबाय. जंगलबारि. ओ टेक्सी थिलेलो टेक्सी. Look guys, जों जंगलनि खरायाव थांहैबाय खरायाव. हाबो ओमफ्राय आं बावबाय. गेजेरसो दा अ गेजेराव थांबाय. नै लामाया गिदिर गुदि फैगासिनो. आं गोजौ गाखोगासिनो आं गोलैसिगोन आयौ. Look guys. मोजां मोनथाङा. 태훈이 바필로 통화리죠. 맞아 무슨 말이냐? बेरायखांनानै फैबाय खोमा मालाय. बेरायखांनानै फैबाय. Hello guys, देखो आमेद और आप लोग क्या कर रहे हो? नों यूट्यूबनि चेनेलखौ मा नाम दोनदों? खिन्थालाय मा नाम दोनदों? आंनि नामानोब्रा सनिया बसुमतारी. Saniya Basumatary. Hello guys, देखो आमेद और आप लोग क्या कर रहे हो? यूट्यूब चेनेलाव. इयाव मैदेर फैयोमोनथ' ज'-ज'नो. मैदेर ज'-ज' फैयोमोनथ' बेयाव. नैबे फुङावसो फैयो. इयाव गाखोनानै नुयोनो माथो. ओइ दावराया दिदोम. नुहैनांगौ. नंगौ. खोनायाखैमोन आं. बेयाव गाखोनो. ओरै फैलाय. बेयावनो गाखोनोसै. थ' गाखोलांनो. मा गं बिलाय? मा गं नोंलाय? मोसौ गं. थांगासिनो गाय. आयौ आं गिगासिनो. दावराय. दावरायल' जेबो नुवा. मानो इदि? जायगाया गैयाबा लामाल'सो. फुङावसो इदियाव मैदेर ज'-ज' फैनाय नुदोंमोन आं. फैयोनोब्रा सम दिनै गैया नै मासेबो ओंखारबोआखै. फालो. हायानो मावोलै. लेगबो दं माथो. नुवासैनो बबाव हाबखैयो. ओइलाय. सोर दाउ बियो? न'नि दाउ बायदिनो. हगारदों खोमादां. नुवासैनो. दाउआ बेयाव फैबाय खोमादां. नाबो दं खोमा हल्डिं खालामनाय ना थायोथ' आं मिथिगौ. बहा? नुदोंमोन माथो. बहा? देखाय. जोंना दावखोबावनांगौ गारिया. दाउखो. हाथी वो देखो गाइस. हाथी. नहीं. कचुवर बना. Oh, नुबाय.
मोननै यानो मोनसे बुस्थुसो नायनो मोनबाय हाद्रि गोजा आरो मा दंबावो यो नुबावबा हामसिगौलै ने ए भगवान नुबावबा हामसिगौ हे भगवान आयौ माथिगालदाब केरादाफिनि अर सावदों ने बेयाव दाबायदियावनो रज'यो ने हनै माथिगालदाबा इयावबो नेट होनानै दोनदों नै बेयावबो गाखोनानै नायनो हागोन हे हनै जेसिबि गाखोनांगोनलै इयाव बायनायसो माथिगालदाब बेसेबां माथिगालदाब बेसेबां माथिगालदाब नांगौ बेयाव लांफै 1 लाख मानसि गालदाब दं बेयाव 1 लाख नाखौ नुवाखै आयौ आयौ गोलैगोनसो नामा ओइ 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 एसे नांगौ थाइसे गान्दा थायोनो नों इथिं नाहर आं इथिं नायगोन बैसागोआवसो हाग्राखौ एवस्रांबा नुजोबो फैफिनगोन ने बैसागु हाग्राया गोलाव मास मोनसेबा बैसागु जायो आरो दा सावसिगोन ओमफ्राय गोदान फिसा फिसा खिलिबा बेखौ जानो ए होमबा जों दानो फैथ'नाङामोन फैफिनगोन ने ओमफ्राय बारा फैसा नांगौलै फैसाया जमायखादो मा गस्लाथ' नुवाखै अबेनि गस्ला बुंनो नोंलाय अबाव गस्ला दं बिफाखौसो होनदों दा थान्दों बे हाग्राया हाजोसिम माथो हालखौनो नुदों ने होमबा बे बारनानै थ' खाथियाव थांनो हाजोनि खाथियाव 10 किलोमीटर पैदल चल के बिफाङाव दावराय माबोरै गाखोनो हाखो बिसोरलाय आरो दुङासालै ओइ दुङासालै गिदिरथार ने बेयाव गाखोबाबो जेबो नंला नोंहा दा हाग्रायानो ओइलाय बेखौ सावखो ना माखो सावबाय बिफाङानो खामफालायबाय आरामसे हनै मैदेरनि खिबो दं बोरैखौ फैयो पानि गारिजोंसो थाबायजोबनो हागोन एफा गुवार गारियाबो थाबाय आयौ गारिनि पेट्रलासो खारदोंबो जागोन नामा आं नारगोन आं पावार दंना आं नारलै एफा गिदिरखौ नों नारदे दा आं नारलै नों नार अक्सिजेन होयोना ओंखायनो थान्दा जायो दे आंहा बेयाव जेबो दिक्कत जायाखै मोजांसो मोनबायलै आंखौ पियर अक्सिजेन पियर मोजांसो मोनबायलै आंखौ बेयाव बेयावनो थालांदो दे नोङो थालांलै मैदेर आरिया आंखौ लोगो जादोब्रा नोङो मैदेरजों ओइ थारजोन जागोन नामा आं थारजोन ओमफ्राय मोनसे सिख्लाया फैगोन बेयाव सासे सिख्ला थारजोन सिख्ला लेडि टारजन लेडि टारजनासो नोंसो दा बोरो
मैदेरनि खिया बिसिबांलै टाइगारा बोरो टाइगारा मैदेरनि खिया अबावलै यो मा मोजांलै बे बिफाङा गोजा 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 रेड रेड बेयावबो मानसि थाजोबो नामा नेनो Ay sakit tuh skanda. Naik deh pak. मैदेर गाखोदों Ay dong gakin dong. Ya gakin dong, gakin berapa? इसोर लाखानाय नामा मैदेरखौ Oh मैदेरखौ बुनो मोना नो. ओइलाय मासेबाव मानै मैदेर हाथि Soalnya daun. Ayo soalnya daun नै वाव बिफां लाइफांल'लै माथो अबे आं नुवाखैनो मैदेरा इयाव दुगैजोबो खोमादां गरम बोथोराव अबावबा दावराय गाबदोंथ' दावराय गाबदों गाइस दावराय गाबदों नै जरा जि साइज Lari. Yo. Lari nih guys. Lari. बिफाङा साइज साइजथार हाजोआबो खाथि Hatstokla. Ini tidak meeting kita orang ini. Let's no. Ada. Bunai dah guys, ni daure, ruseleh. Guys, daurein kurang ni. Daurein siapa? Oi, kurang guys. Guys, ni daure guys. Ini singau. Singau थागासिनो. जों थाखोमागासिनो मानोथाय जिउखौ मोनदां जोंखौ. मैदेर मानै दङ मानै. Ay, सौदावबायबो. एलाय. बे मासे ओमफ्राय आन्दोआव मासे. फट' खेबबोबाय सासे. Monkey. Kick. Ay, aku yang pilih. Hazım ve चलो यो no entry हाजो गाखोनो नागिरदों मेंजोब्बाय mandap मेंबायलै
माने बै बायदियाव थाजोबगोन आरो गोजाननिफ्राय नुजोबो Yo. बै हाजोआनो भुटान बे दैखौ बारबानो भुटान मोनहैगोन वाव वाव जंगलबारि Chino. टु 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 Nere. गोलैगोन गो जादो दिदों वाव जों नाव गाखोनो नागिरदों नाव जों दा थांनो ओंखारबाय जों ओंखाम ओंख्रि जाखांबाय बिदिनो नावबो गाखोखांबाय ओरैबायदि मानसि आयौ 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 थेगोनसो अयथासार मानसि बिदिब्ला नोंथांमोना आंनि भिडिअखौ माबायदि मोनखो कमेन्ट खालामनानै होबानो जाबाय आरो भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक खालामनानै हो बाय बाय थेंक इउ